पाइनएप्पल ये तो बड़ा नहीं हुआ, ये पक गया है। इसको लेके जाऊंगा मैं घर में अभी। हेलो एवरीवन, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। आप सभी को मेरा यूट्यूब चैनल पे स्वागत करता हूँ दोस्तों, एंड गुड मॉर्निंग एवरीवन। तो दोस्तों अभी मैं अपना रबर का फार्म पर आया हूँ। क्या बोला तूने? पर आया हूँ। अभी रबर लाने के लिए, और पाइनएप्पल भी लाएंगे। कुछ पाइनएप्पल भी खेती किया है, तो उसी को लाने के लिए मैं रबर फार्म पर भी आया हूँ। मैंने लुबर लाने लगे ना, लुबर था पूरा भट्टी हो गया। देखो पानी से पानी जम गया यहाँ पर। इसको लाना पड़ेगा मैं अभी उठा के। यहाँ पर पूरे के पूरे रबर का फार्म है हमारा। पहले खेती किया था मैंने 10 साल पहले, उसके बाद अभी काट चुके हैं इसको। परसों ही काटा था मैंने उसको। अभी बारिश आया, बारिश आने की वजह से सब पानी भर्ती हो गया ठुकरा में। ठुकरा बोलते हैं इसको, पता नहीं क्या बोलते हैं इसको। अभी मैं पाइनएप्पल लाने के लिए दूसरा फार्म पर जा रहा हूँ। सुपारी का बागान भी लगाया उधर, सुपारी है, देख सकते हैं आप लोग। सुपारी जो हम लोग खाना खाने के बाद सुपारी खाते हैं, उसी का पेड़ है ये। इसको मैंने 5 साल पहले लगाए थे। ये देखो, अभी मैंने ये जो पाइनएप्पल है ना, पाइनएप्पल लेके जाएंगे मैं अभी। जो पक चुके हैं उसको लेके जाएंगे, कोई नहीं पका है, ये पक चुके हैं। यहाँ पर एक है और इधर भी है एक, ये पक चुके हैं, उसको लेके जाएंगे मैं अभी। नै लोगोफोर अनारसा माने मोनजोब्बाय आरोना, दहाय खानानै लायजोब्बाय आङो 11था। नै गाबोन बायनोबा सोरबा मंगलबारयाव बायफैबानो जाबाय, गाबोन मंगलबारयाव फानहैगोन आङो। तो लोगोफोर आं दा माजबाटाव मोनफैयो आरोना, माने 100K जानायाथ' दाखालिनो सिगाङावनो जाबाय नालाय, आंना हप्ता खनसेनि बारबाय। बेनिफ्राय सिलभार प्ले बाटननि थाखाय 100K जायोब्ला माने इउटुबनि एवार्ड मोनो नालाय, बेखौ आङो एप्लाइ खालामनाया सानब्रै सानबासो जाबाय आरोना। दा खबर लानो फैदों आङो पस्ट अफिसावसो फैयो नालाय, बिदिनो 15 दिन बा 2 weeks लानो हागौ। नैबेनो पस्ट अफिसा, आं दा सिङाव हाबनानै सोंसै आरोना फैदोंना फैयाखै। এই হেৰি মোৰ সিলভাৰ প্লে বাটন আহিছে নেকি? সিলভাৰ প্লে বাটন 100K। गरायसराव दंफैयो आं दा। थाव लांनो फैदों आरोना, जानाय थाव बेसरनि। गुमैजों आंजों फैदों बुङो। गरायसर स्टेशन। चेन्ज जाजोबथारबाय, आगोलनि बायदि नंला। कारेन्टजों खारसिगोन एबार ट्रेना। खारथ'वाखै नामाथाय इयो दायो? जाथ'वाखैना जाजोबाखै? कारेन्टखौ बहायजोब्बाय आरो। गरायसर टाउन। जों फुङावनो फैदों नालाय, 5थानि ट्रेनजोंनो फैदों। दा दखाना खुलिजोबाखै आरो, 7ता टेस्टफोरल'सो जादों नालाय, 7:30 जाबाय आरो दा। थावानो बेसरनि बानायनाय आरो नै बथलनि बानायो, बथल बिसना सिङाव दं। मिसना नैबेनो आरोना, बेहाय बसरना ओरै थावखौ सोगासिनो दं नैबेहाय। अरिजिनल ना हयथ' तेल एकेबारे एकदम पियर, एकदम মানে 400 का तेल है ना। কোনো মানে হেৰি নাই। কিমান বছৰ হ'ল খুৰা এইটো কাম কৰি থাকাটো? আমাৰ বহুত, আমি 2 জায়গা বদলালো। হা? আমি ফাৰ্ষ্টে আছিলো মাৰোৱাৰীত, এই বঙালী মানুহ আমাৰ মানুহটো মাৰা जों दा लाबाय नै थिंखौ। थिं माने थाव लाबाय आरो बे थिङाव। কোনো অসুবিধা হলে কবি। যাব আহি মাৰো পিছত। হা
जागोन र' Sabi lain. लामाया जाथारसिगोन जोंथिंना खामानि मावगासिनो जानानै देखाय बिराद ओंखाम उखैदों नो राथुला बिराद ओंखाम उखैदोंना नोङो हप्तासेसो जाखायाखै आं मानसियानोथ' रानदोंदों जाजोब्बाय माथो होनदों लावथाबजोब्बाय हिनजाव लानानै मादि मोनदों मा बिराद मानसि जादों आसोलाव दिनै ओइ चिकेन चप जागोन चिकेन चप हा जागोन ना जाया हा हा ओइथिं मासे फैदोंमोन बेयाव मासे फैदों गिदिरमोन ना नै दा नाफाम सिथावा नायलाय दाखालि माबायाव सौसिङाव एब्रेना थालायबावोनो माला दोला रोजा नायलाय मोखाङा सेस दागो जाजोब्बाय हामगौ फाग्ला आं दा ड्रागन बागानाव फैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोननो देखायनो नागिरदों आङो ड्रागन फिथाइया माबायदि जायो ओरैनोथ' गोबां मानसिफ्रा नुखाबाय ड्रागनखौ आं सिगाङावबो भिडिअ बानायदोंमोन ओमफ्राय दा न' खाथियावनो आरो बारा गोजानाव जाया ड्रागननि बागाना नैथिं थाइजोब्बायानो जारौ जाथावना मोनबाय आरो नैथिं दं नै ड्रागना के खाबे ड्रागन खाबे हा खाय फवा नाय ए नै फांसे दंफाङाव खैथा थायदों नै थाइसे थाइनै थाइथाम थाइब्रै थाइबा सय सात आठ नौ 10टा 11टा बा बहुत आसे देखुन मोनदोंना मोनाखैब्रा बेलाय मोनबायदां ओइथिंना बारा गिदिर नङालै बिफाङा बियो फिसा फिसासो गोबौनिया माने माबा जायो आरोना बिदिनो बुरजा थायो अबेबा गिदिर जात दङ गावब्रालायबाय नै बियो नैहायबो डाঙर गलथ' नैबे गिदिर नैबे नामा बोला आदर्शनि नाम्बार 1 MGB बोला नामा नाम्बार 1 मिहि कलेज थांबाय सिख्लाफोरखौ फैलानो हायोमोन ओंखायनो बोला नाम ट्रेक्टर हालेवदों आरोना लोगोफोर आलि दानखाजोब्बाय नै बेनिफ्राय थाबैनो गायनो नागिरदों देग्लाय माने आमथिसुवानि एडभान्स गायनो नागिरदों आरोना आमथिसुवानि सिगां आमथिसुवा जाबाथ' माने माबा खालामनो मोना नालाय हा एवनो मोना नालाय ओंखायनो दा एडभान्स एवनोसै आरो एडभान्स गायनोसै देग्लाय
हेलो एवरीवन, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। आप सभी को मेरा यूट्यूब चैनल पे स्वागत करता हूं दोस्तों एंड गुड मॉर्निंग एवरीवन। दायो आङो माने दंफैयो दुब्लियाव, न'नि दुब्लियाव आरोना। आमथिसुवानि सिगां एडभान्स गायनानै दोनखानोसै आरो माइखौ। बहाबा थांनो गोनां जायो नालाय, खामानिबो सोलिगासिनो दङ। बेनिखायनो ट्रेक्टर फिसाबो बारा, नैबेहाय दैमा दङ मोनसे। पावार टिलारा एसे प्रब्लेम जायो नालाय जोंहाना, ओंखायनो दा ट्रेक्टर गिदिरजों एवहोबाय आरो आङो। एसे एवगासिनो दं नै। मालायफ्रा एवाखैनो नै सोरहाबा दासो दै जादों नालाय दुब्लियाव। एकदम जोमैया नै खोमसि जाबोलायबाय। एकदम जायगाथ' खरानथारमोन, दैयानो गैयामोन बहाबा जायगायाव। दा जोंथिं दै जाबाय आरो, ओंखायनो एवहोखाजोब्बाय आङो। डाबल एवहोखानाय र' गायनांसिगोन आरो बेयाव। ट्रेक्टरानो गदायबाय नै दाना ट्रेक्टरा। हा बबेनिफ्राय ओइथिं माबादोंमोन आरो इयाव गब्रायलायबाय। हायानो गुरै गोजा, गाराबा जाला बियो।